आङो निउस पर्टेल नायग्रा साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। लोगोसे दिनैनि बे प्रेस मिटनि आयदाफारिखौ लानानै जोङो दिनै बाव जथायसे जादों। बिनि खारना जाहैबाय आङो बेखौनो बुंनो सानदों। जोङो एक्स एनडिएफबि क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंनि माखासे थालांनाय रिहेबिलिटेसननि खोथाखौ लानानै जोङो दिनै गोबां जोङो खोनानो मोननायावहाय जोङो दिनै बे मिडिया प्रेस मिटखौ जोङो हरखाबै लानाय जादों। दा मिडिया प्रेस मिटनि गेजेराव आं बेखौनो खावलायनो लुबैदों दिनैनि थारिखआव, मानोना जोङो दिनै सरकारनि जेनो मोननांगौ बे मोननायनि बेलायाव जोङो दिनैहाय जोबथानाय लिस्टखौ जोङो गालांदों हिसाबै आरो जोंनि नामफ्रा लिस्टआव गैया हिसाबै जोङो दिनै बेखौनो गोबां एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो थालांनाय जायफ्रा दिनैहाय जोङो ज' जादों आरो जेखौनो जोङो दिनै सरकारनिसिम खावलायनो जोङो दिनै थिरांथा लादों। मानो होनोबा जोङो दिनै थालांनाय हिसाबै जोङो जोंनि नामफ्रा सरकारनाव थाबाय हिसाबै जोंनि नामफ्रा मोननांगौनि बेलायावहाय मोनफुंगोन ना मोनफुङा बेखौ जोङो गोबां डाउट थानानै जोङो दिनै गावखौहाय मोनसे सरकारनिसिम खावलायनो गोनां बाथ्राया बेनो। जोङो दिनैहाय एक्स एनडिएफबि हिसाबै लिस्टआ दिनै 500नि बाराबो सामथिं बेवहाय दंबावो। दा बेनि बेलायाव जोङो बेखौनो दिनै जायहा सरकारनि खुंथाय बेलायावहाय गोहोआव दङ सारमोनखौ जों खावलायदों। नैबे बेलायावहाय दिनैनि थारिखआव जोङो बेखौनो खावलायबाय, जोंनि थालांनाय जेनाखि लिस्ट, बे लिस्टखौ जोङो दिनै खोनानो मोनबाय बेनो फार्स्ट बेनो लास्ट होननानैहाय। दा बेनिखायनो जोंनि तरफनिफ्राय खावलायनाया गोख्रोङै बेनो, थालाङोब्ला जोंनि नामफ्रा जोंनि थालांनाय जेनाखि लिस्ट, बे लिस्टखौ लानानै जोङो दिनै गोबां जोंनि जिउआव मोनसे सोंलु फैदों। सोंलुआ बेनो, जोंनि नामफोरा सरकारनाव थाहैबाय हिसाबै उनावहाय माबा मोनसेफोर जाहैगोन नामा, जोंहा बेबादि मोनसे गिनाय फैदों। दा बेनिखायनो जोङो सारमोनखौ जोङो सरकाराव थानाय जाय सारमोन बिथांमोनखौ जों गोरायैब्लाबो आरो गुरैयैब्लाबो जों खावलायनाया बेनो, जाहाथे मोननांगौब्ला जोंनि थाखाय मोननांगौ बादि दंब्ला सारमोना नैबे जोंनि जेनाखि लिस्ट, बे लिस्टनि थाखाय जाहाथे जोंनो मावफुंनानै होयो। लास्टआव जुदि लास्ट माबायावहाय जुदि नैबे जोङो सम बादि जों खारगासिनो दङ, जों दाखालिबो 1 थारिखआव जों सावरायनाय जाबाय, जों गोख्रों डिसिसन लानाय जाबाय। लास्टआव जुदि जोंनि बे लिस्टखौ मावफुंनानै होनाय पर्यायावहाय फैयाब्ला आरो जोंनावहाय जेबो खबर सफैयाब्ला जोङो लास्टआव जोङो गुबुन सरकारनि हेफाजाबनि दुवारै जोङो गावखौहाय जोङो गथायनो गोनां जागोन। आथिखालाव सरकारा जे एक्स ग्रेसियाफोरनो 600निबो बारा बिथांमोना रिहेबिलिटेसन होबाय आरो बेनि गेजेरावनो एक्स एनडिएफबिफोरनो दाखालि बावैसो मोनसे लिस्ट ओंखारदों जे रिहेबिलिटेसननि नामावहाय। नाथाय नोंथांमोना जे खननै खनथाम भेरिफिकेसन खालामनांबाय होननानै बुंदों, बेनि बेलायावहाय नोंसोरो मा बुंगोन? निस्सय बियो नंगौ। जोंबो दिनै खनथामाव फैबाय, खनथाम भेरिफिकेसन जाबाय। जोङो लास्ट गसाइगाव थानायाव जोङो जादों भेरिफिकेसना। जोङो गासैबो नांगौ बादि जोङो सरकारनि बिनायाव जों प्रुफखौ होबाय। जोङो लास्टआव भेरिफिकेसनाव जोङो गावनि गामिनि जेनाखि गावबुरानि सार्टिफिकेट बिनायावबो जोङो होनो गोनां जादों। लास्ट भेरिफाइखौ आं होनबाय। नाथाय दानि बेलायावबो जोङो नैबे लास्ट दानि 678नि गेजेरावबो जोंहा लिस्टआ गैया, बे निस्सय जोङो नुबाय। बेनिखायनो जोङो दिनै खावलायनाया जोंनि बेनो, नैबे थालांनाय जानाखि एनडिएफबिनि जोंनि लिस्ट, बे लिस्टखौ जाहाथे सारमोना नायबिजिर खालामनानै नैबे साननै सानथामनि गेजेराव जाहाथे जोंनो रिप्लाइखौ होयो, जों नेनानै थाबाय। बेनोसै आंनि बुंनाया। दिनैसिम फैयाखिसै, बे बेलायाव मा बुंगोन? बे बेलायावथ' जोङो बेखौनो दुखु फोरमायनो, जोङो दा लास्टआव जों बेखौनो दुखु फोरमायनो लुबैदों। मानो होनोबा गोबां समनिफ्राय पुलिस आर्मि आरो गोबां बेबादिनो खस्थ' मोनबोनाय, गोबां बेबादिनो सोरबा हाथियारजों गावथारबोजानाय, गोबां बेबादिनो जानानै थांबाय। दा जों बेफोरखौ बुङोब्ला गोबां जिउआव मोनसे
गाबखांनाय फैयो गोबां मानसिया दिनैहाय रुंसारि जानानै थांबाय आरो दिनै मुंख्लं जानानै थांबाय जायहा खस्थ' मोनबाय दिनैसिम सोरनिबा लिस्ट गैया सोरनिबा बेबायदि नायसनजायाखिसै आरो जोङो दिनै खनले फैब्लाबो भेरिफिकेसन जाब्लाबो दिनै जोंनि नामफोरा सफैनो हायाखिसै बेयाव जोंहा गोबां दुखु दङ दा बेनिखायनो जोंनि खावलायनाया बेनो जोङो लास्टआव जोंनि खावलायनाय बादि सारमोना जुदि खोनासंनानै जोंनि लिस्टफोरखौ मावनानै होयोब्ला जों खुब गोजोननाय थागोन आरोखि नोंथांमोना जे नोंथांमोननि लिस्टआ थानायाव बा पुलिसफोरनि आखायावहाय नोंथांमोननि बाय'डाटाया अलरेडि दंहैयो जुदि नोंथांमोना एथ' गोबाव खस्थ' खालामबोनानैबो दिनैनि दिनावहाय जुदि रिहेबिलिटेसन मोनाब्ला नोंथांमोननि फिउचारखौ नोंसोर माबायदि लांनो सानो बे बेलायावहाय आङो बेखौनो बुंगोन जोंनि नामफोरा बाय'डाटा गासैबो लिस्टफोरा थानाय फारियै गासै थानायावहाय डिएसपि एसपि गासै आप टु सेन्ट्रेल टु जोंनि स्टेट गासैबो मोनफ्रोमबो डिएसपि एसपिनाव दंजोबो दा बेखौ लानानै आंनि खावलायनाया बेनो आरो जोङो साननो गोनांबो जों फारियाव फैदों बाथ्रा बेनो जोङो दिनै गावनिल' जोङो नाम गैया बेवहाय गासैबो आंनि न'खरनि गारजेन आरो गामि फुल एड्रेस लोगोसे दिनै जोङो गथ' गथाय गोनां जोंहा फिउचाराव मा जागोन दिनै नामफोरा जोंनि थाहैबाय लोगोसे जोङो बे रिहेबिलिटेसनखौ जुदि मोनाब्ला जोंनि नामफोरा अलरेडि थानाफ्राव थाहैनायखाय दा उनावहाय माबा मोनसे सन्देह जोङो थादों जोंहा दिनै गथ' गथाय गोनां दा मोननाय मोनैखौथ' जोङो बुंनो थांला दा बे नामफोरखौ जोङो बोखारनो हागोन ना हाया जों बेखौ खावलायनाय सरकारनिसिम खावलायदों आरोखि